어장 시바 어장 아유 시바 어장 아유 앙탈 씨 아유 시바 아유 난 시바 아유 시바 아유 시바 어장 나가보라고 시바 아가야 오늘만 어장 앙탈 씨간 아유 시바 시원하고 아기가 방불어서부터 카메라 누르라는 황민치 아무것도 하버그 아ङो माबासो नायदोंमोन माइसो नायदोंमोन आंजों आयौ आं थैसिगोन लोगोफोर दिनैनिफ्राय नोंथांमोना आंखौ थैगोन होननानै सानना लादों आरएन क्रेसना थैसिगोन आरएन क्रेसना थैसिगोन आं आलौजोब्बाय दैबो गांजोब्बाय आं थैसै रावबो गैया लामायाव मेंबाय आङो